नै लोमजोबबाय क'क्राझार टाउना नाव जावलायलाय वायौ नै आदा बेदवा जोंना हेभि ड्राइभारखा गायो लागाव मम'आ नै मम' एभरिवान वेलकाम बैक टू सिया ब्लग्स गोबावसैमोनलाय गाइस भिडिअ होनो हायैया मानो होनबा अखा फुरा अखा सानफ्रामबो नोंसोरबो मिथिखागोन फुरा क'क्राझाराथ' फ्लाद जाजोब्बाय जोंना गाइस आङो अफिसाव फैनायावबो जेन थेनसो फैनांदों दिनै गारियाव फुरा साइलेन्साराव दै हाबजोबदों आरोना ओरै बाजै हटेल साइडथिंथ' बाब बुंनाङा दा अफिसाव जेन थेन फैबाय आङो साइलेन्सारावबो दै हाबजोबनायमोन जेन थेन फुरा स्टार्ट खालामला जेन थेन फैबाय आङो दा होमबा आं क'क्राझाराव दा माबायदि फ्लाद जागासिनो आं बेखौ देखायलांनो नाजानोसै होमबा गाइस भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय होमबा गाइस आं दा अफिसाव सफैबाय दा जोंनि अफिसखौबो देखायनोसै एसे माबायदि होमबा जोबजासिम नायबानो जाबाय गाइस नैबे मोनसेखौ सालायनो हायासै मानो होनोबा कारेन्ट गैया इनभार्टार सालायगासिनो नायहरनो हागोन इनभार्टारा नै कारेन्ट गैया गुफुरसो जोंना दङ दा नै जोंना मेन्ट्रा लजिस्टिक बेयाव मावो आरोना अनलाइनाव आङो दा खामानिया सानफ्रामबो बिजि थायोना ओंखायनो बारा भिडिअबो बानायनो मोना आङो आरो नै केमेराया आंना दिनैना मोजां जानाय नङा मानो होनोबा मबाइल आङो मोनसेखौसो लाबोदों दाम खमनिखौसो मानो होनबा खामानियाव आंना बिदिनो गोग्लैला जाबाय थायो नालाय ओंखायनो मबाइल मोनसेखौ न'आवसो गारबोयो आङो दा बिसोर न'आव दङ सिया मोना नानि मोना आं देखायनि दाबो देन्जार अखा हागासिनो नै क'क्राझाराव अफिसाव रावबो गैया आं हारसिंल' मावो आंनो सालायजोबनांगौ जायो बेखौ आदाया बेलासियाव फैयो आरोना मालिकआ नायनो हागोन ओरै फुरा नै मालफ्रा थाजोब्बाय मानसिफ्रा फैनो हायाखै रावबो नायनो हागोन नै अफिसावनो फुरा फ्लाद जाफैजोब्बाय नै आबाब नै लोमजोब्बाय देन्जार अखालै लोमजोब्बाय गासिबो फ्लाद जाजोब्बाय जारलासो ड्रेननि मैला दैखौनो गानांबाय आं स्टर जायाबानो जाबायलै नै थाजोब्बाय माल माथाफ्रा ओरैनो जेबो जायासै खामानियानो बेग टेगबाव आलायनानै दोनजोब्बाय आङो रेनकटखौ फोरानखाबाय आगारलांनाय दा होमबा आंबो आंनि खामानिखौ मावनोसै बेखौ सालायथ'नो हायासै कारेन्ट गैयिखाय लास्ट भिडिअफ्राव सिगांनि भिडिअफ्राव बिराद मोजाङैनो रेसपन्स होदों गाइस गासिबो सापर्ट खालामदों लाइक होदों साबस्क्राइबबो खालामदों मोजां मोनदों आङो गोसोजों बिदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय होमबा गाइस आं दा डाइरेक्ट देखायलांसै होमबा खामानिखौ फोजोबखांनानै हरै थांनानै टाउन क'क्राझाराव माबायदि जादों माबायदि लोमखो दा देखायनोसै होमबा नै जोंहा अबाव बानपानि जादों नायनो थांनो नागिरदों आदा बिदावजों जों नायनो हागोन दैया बाब लोमजोब्बाय क'क्राझारा फ्लाद जाजोब्बाय फ्लाद थाबथागुलायखायो नै बाब आदा बेदवा जोंना हेभि ड्राइभारखा गायो लागाव बुंनांलालै माइरे अखा थाइफ्रिगासिनो बाव नै थेवब्लाबो मानिया जोङो एक्सप्लर खालामगोन दिनै औ बाव गैलालाय जोंना बेयाव एसे दावखोनाय जालायबाय नालाय बाव गैलालाय जायगा बाय जायगा देन्जार सालायनो हाया क'क्राझार टाउनखौ नायनो हागोन नै बेसे बरिया ओरैजाय नै बाब स्कुल कलेजफ्रानो बन्द' जाजोब्बाय नै दैनि थाखायनो बन्द' जालाजोब्बाय एग्जामफ्रानो केन्सेल जालाजोब्बाय नै ओरैबो जोब नै जायगा जायगा हाबजाया बेसे समायना जोंनि क'क्राझार फ्लाद जाजोब्बाय ओइ मेन टाउना नै बेलाय नायनो हागोन नै दैलि मार्केटआव गैला नागाव ड्रेनसो जाजोब्बाय नै जोंना जाय दैलि मार्केटआव ड्रेस बायफैनो हिनजावफ्राबो फैनो हानाय नंला सालायनो हानाय नङादां थाबायनानैसो नायनांसिगोनदां जाया नै खारियानो लोमजोबनो अखा हानाया बारा जाबाय हो थाङो ना थाङा साइलेन्साराव हाबगोनदांलै ससे थाबायनोसै दोननानै दोनथ'नांसिगोनसो गारिखौनो सालायजाला स्कुटियाथ' बेफोरसो दा क'क्राझार टाउन हानायफ्रानो जाला नै अखा सिजोब्बाय
थाबायनांबायसो नै गारि लांजाया आदा बिदावा जोंना लोमसिजोब्बाय नै हो नै सासेबोगौ सोरबा ड्रेननि गेसाव गोफोना सेसनिबो थांजोब्बाय लामाफ्रानो गैला बिल्डिं लुजोबनानै ब्लक जाजोब्बाय ओंखायनो थांनो हागौमोन हानाया आंना सर्ट सार्किट जाजोब्बाय गारियानो होसिनबाय नै गारिया लागाव होलांबाय जोंहा आदा बिद'जों जों साथा मोननै थानांगौमोनलै आदा बिद' गब्लंफोर दंबा गिनांगौथ' ट्रेनाव गैखाया दा गब्लं दंबाथाय थैखाबाय लागाव बेफोरसो दा हनै लागाव Boria, nah? Itu sama lagi selama. Boria, dah. Kirim lagi aku, kirim lagi sih. Amar udah foto. Oh, salam Boria. Ban pani. Oh, ban pani. Di jam, kami. Suta tagile, gitu roh humya jabo. Oh, roti kami ikhane, roti jagar sih jenenge. Roti sana bindas naikkan जोङो खामानि गारनानै फैबाय जोङो नै बि माबासो भिडिअ खालामनो सेन्देलानो गानानै हनै नायनो हागोन हनै र' आं लायनो र' हनै हनै फाग्ला गैलालै हनै गोजावलांबाय नै बेना सेन्देला लागाव सेन्देलानो गोजावलां गाखोनो माखो बे आथा गाबाय दैजों नै सेन्देलानो गलांजोब्बाय आंना फाग्लासो जागोन गरिबफ्रा जोंबो बायनो हाया जारलासो दाम खमना सेन्देलानो उरायलांबायमोन आंना नावफोर बायदि हा मा दं गोदाव दंथारोलै नै गोदाव बे दखानाव भिजिट खालामफै जाफैनो हागोन सिंग्राखौनो जानोसै दे ओंखाम ओंख्रि गाननायनि औ itu dong जागोरसै ओमफ्राय बेरायनोसै आदा बिदावा होख्लायजेनबाय माइदि बरिया जै होमबा जागोरसै टाउनाव थाबायबाबो बिराद गिनांगौ नै बिदि फुटपाथजों गब्लं थायोना बे गब्लङाव जों गाब्र'बाथाय जिखाबाय आं सेन्देलखौ गानलालै बाल गबाय थायो नैलाय लासिंसिं नै गासोलायनांगौ गाइस आंना सेन्देला ब्रेन्डेडसो ना आला जापानावल' मोनो लाखासैसो आं आखायाव लागाव हरसे हाबावदो गैला सोर बायफैबावनांगौलै बे मबाइल दखानाव आसोलफ्रा होजोबो जोंना आदा बिदावाबो मजा लादों एसे मालायफोरना न'फ्रानो गोदोजोब्बाय अन्थाव बाथाव माथो खालामनो हानो जोंबोलाय दाबा गोदान लोंफैनो जाफैनो हागोन बाव देसि प्लेस लागाव मेङोना मेङा जाखो हांआनो गजोबगोन आंना लोमजोब्बाय गासिबो सेस गैला दिनै मा बारायमोनलाय गैला बाजारानो मारै खालामगोन बाजाराव रानो जानाय नंला बन्द जासिगोन ब्रह्मइन्दा प्राइसआ नै जाला क'क्राझाराव बेरायफैदोंमोन नै जों दैबाना नायफैदों गय जानानै नुवाखै सानैबो जाबाय सानैबो नायमल' होननानै थायो नै फ्लाइअभारथिं फैदोंमोन नै ससे गोजौथिंजाय आरो ना बेरायखावगासिनो ओरैजाय बारा गैया नै अखाया ओरै लोमना गोजौ साइड मा जाखो बिल्डिंखौ बायबाय सानदां दैजों अखा हादोंलै जाया उफाय गैया नै गानसैलाय आंना
Kita sendal anggobai thailand. जायालै ओरै बारा गैया नायनोसैलाय दै गोथौ गोथौखौल' देखायगोन जों दिनै अबे अबे मा जादों लावलाय सार हमना अखा फिसियो नालाय केमेराखौबो जों फोलाव हरनो हाला जाला मबाइलानो गाज्रि जागोन अखानि थाखायनो ओरैजाय गैया ओरै दैयानो गैया गोजौ ना बुस्थुआ बिथिंजाय माबाथिंजाय रैसुमै हटेलथिं गैया बारा दैयानो गैखाया ओरैथिं गोजौलायब्रा जायगाया नायनो हागोन नै wah बेरायगासिनो थाथाव हमै गारियाबो गारबोदों ओमफ्राय बेसेबांबा गोजान एयारटेल अफिस खाथियाव गारबोबाय ओमफ्राय ओरैबो दैया लोमजोबनाय ना जोंना स्कुटिसो सालायजाया साइलेन्सार पाइपआव हाबो जे सल'माखौ देखायलाय हनै मालाय अखाबाबो मा लोङो हनै फाग्लाथारलै बियो एबारनिफ्राय सुरु जासिगोन दे नायनो हासिगोन र' ओरै सिगांथिं देखायनोसैलाय एलाहाबाद बेंकमोन नैबे एलाहाबाद बेंकआ गैला बन्द'जोब गासिबो नै बावसो दख'ना फानजोबोमोन फुलाबा देखायजोबनो हागौमोन बरिया साइज फानथारोलै सेभेन ब्रादार्स हटेलाबो ओइलाय सोरबाफोर थाफैनो हागोन एक्सपेन्सिभथार नाथाय नैखौ नायनानै थाबायनांगोन जोङो दखान हाबजोब्बाय नै नायनो हागोन नै अबस्था खाराब ना अबस्था खाराब सेस गैला मोनसे खुलिदों दख'ना बिराद सेल जासिगोन दा बेनाव नै दख'ना सेस ना सेस सब बिथर रुमायसो गाइस नै नायनो हागोन फ्लाइअभारानो लोमजोब्बाय ब्रह्मपुत्रफोर बायदि जाबाय नै फ्लाइअभारानो लोमजोब्बाय नायनो हागोन नै सालाय देखायनो हाया गाइस मानो होनोबा आंना बे एक्सन केमेराफोरबो गैयाना नै बे दा मबाइल केमेराजों आं हारसिं हमनानैबो देखायजोबनो हाया बै गोजौनिफ्राय देखायनो र' दा नायनो हागोन नै मानसिफोरखौ दिनै बाब जेराव मानसिजोब नै लोमजोब्बाय क'क्राझार टाउना नाव जावलायलायबाय नै नायनो हागोन मानसिफोरखौ मेनजा मानसि दिनै दै नायनायफ्रा ओइहायथ' बुंनांला हरैबो लोमजोब्बाय दा हरै देखायलांबासो अबाव लोमदों नै दैया नै जेनिया मोनना नङा जेनिया मोननाबो लोमजोब्बाय दहाय नै नैबाव लोमजोबदोंमोन खमायबाय नायनो हागोन नै मामि दासो नुदोंना सना टाउनाव लोमजोबनाय सना एसे जोरांदों देन्जार जाबायमोन फै बैथिं ससे मामि ओइ मिनिलायथारदों नै बेस्रा मालाय न'आव आराम आंहा दहाय सिनानै सेसमोन गामियानो बेस्टलै बोरैबाबा बुंनो थाङोबा नै मोसौ हे नायनाय माखौ नायनो हा माखौ नायनो मामि सिया बोलो बा गावखौसो होसोनो साननायाव बे ना हमस्रावगासिनोमोन टाउनाव आं खेबस्लाबोनो मोनासै डाइरेक्ट फैनाय जाबाय नोंबो नायनोमोन दै लोमनायखौ हो नाया मानो मालायफ्रा नायस्रावजोबदों फ्लाइअभाराव बुंजोबनाय मामि मा लादों सिया जेम्स वाव जेम्स आंनो बिसोरदों मामि एसे हरखायोना थेंक इउ मामि थगायदोंसो हाथाया बोरै सना हाथाया हा फैदो दुम अन्थावथावथारलै आंना सनाया दा बिसो थायो आयदो हेलौ होनदो सना नोंनि ब्लगाव हेलौ एभ्रिवान होनदो सना हेलौ एभ्रिवान होनदो सना मामि साथाखौसो आयौ मम्मी गाइखेर लायनोसै जोंहा बाय बाय ना मम्मी बाय बाय भिडिअखौ बावनो दोनथ'सै होमबालाय बाय बाय
जोंना भिडिअ'आनो मिक्सारसो जायो जों मानो होनबा प्रफेसनेलानो नङाना जोंना मिक्सारसो डाइरेक्ट जोबनायाव दोनहैबाय जानला मोनला ब्लग मेकारसो जों इंलिश मेकार थायो हिन्दी मेकार थायो गावलिया मेकार थायो जोंहा मिक्स मेकार शर्ट मेकार नामा ओरै नामा जों रोङाना दे होमबा भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बिगिनार आं 100 बारसो होनबायदां दे होमबालाय भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय